नै दा खैना गोदानखौ इयाव सोनानै लांगोन नै जों मोनफैबाय न'आव रुम मोनफैबाय kami जाबाय नै जोङो Adia bersama ini. Pasti kan ya foto ada itu. Ini gimana takai plastik nggak plastik ke pokok mama kamai baik ke pokok kasih lalu mobil latih bayi nih bisa sarjun ada deh deh kau ni kan naik ke pokok mama lang baik ang thang lah sang thang nengah ang thang lah kena kita nak foto sampai aja logoफोर ni man daksो man taksidiani man let खाफो आंबो नै जों बेहेन खालायनि मेकआप खालामसोनानै दासो खाथियासो man माबा लेट जोंनिया man लंखानियासो खबर फायदो फैनायानो खैनाखौ दिहुनबाय Lanero, masih berkumpul lanero. Medan sih. Si apa ya?
nih gitu. Masih gedor nih dia. Kainan ni bibaze ada bida.
नुबाय मेंसोबाय नै बिबार गजोब्बाय गासिनाथ' नै दा खैना गोदानखौ इयाव सोनानै लांगोन थांसै ओमफ्राय जों थांसै होमबा फार्स्ट फैनानै खेबसे गिदिं नङाबा ओमफ्राय इथिं फैबाव खेबसे नै जों मोनफैबाय न'आव रुम मोनफैबाय ओमफ्राय खैनादो लांना आनै मुवा थांगोन आयौ खर' सर' माबालायबाय आरो आं थाङा खर'आनो दाख्लै मोसानायानो थिग जायाखै ओंखाय गुस्थिफोरानो गावजोबखाबाय आरो